लोगोफोर जोङो दा सानजौफुराव थांनो ओंखारगासिनो हाय नलबरे लिजानोबो नांगौ लिजानो गैयाहाय नायलांबाय थादो लिजा मा खालामहैयो नोंसिनो देखायलांनोसै एसे बेखौनो आजाबो हाय होनदो आयं दे हाय होनदो हाय लोगोफोर होनदो दे हाय होनरा खुलुमबाय होन गन्थङा दागोन रेसुय नायदो आरोखि नायलांबाय थाबानो जाबाय गाइसमोनहा बैसिम थांसै न'नो बिमा फिसा ना मा खालायहैनो होनदोंमोनलाय बेस लायनानै ड्रेस सुहैनो गोरलैफोरनि नै आइ दे या जा दै गुंखिगोन आंलाय मोनफैबाय जोंहा दा ओंखारसिगोनसो नै गोदै साफालाय आयु नै हनै बुना होदों स्कुलाव हाबफैना फोरोंदोंसो हनै थाबाय जाखांबाय जोंना दा ड्रेस सुखांनाया लायाखिसै आङो डिस्टार्बथार उन्दैफोरानो गोजान गोजान सान्तिपुर बाजारा बिल्डिं जाहांबाय गाइसमोन जोंनि जायगायावबो रेस्टुरेन्ट बिराद बुस्थु गोजाखा थाबायगासिनो दा सासे मा होनो बिदिखौ मुसुगुर जानो नागिरनायखौबो मा होनो ने जोंनिया मुसुगुरसो फुयो मुसुगुर जोङो पार्लाराव दसे हाबनो नागिरदों आरोखि ना मेलांबाय थाबा जाबाय खानाय फोजादों फार्स्ट टाइम मोजां जादोंना जायाखै नै ओरैबो सासे लोगोफोर नै मोजां देलायजोबथारदों देलायदों मालाय नै जाय बोजानो गोसो बोजाफैनो हागोन बिराद खामायनो हायो मालाय नै मालिकफ्रा बायानो जाफैनोबा फै खानाय फोजादों फार्स्ट टाइम मोजां जादोंना जायाखै नै ओरैबो सासे लोगोफोर नै मोजां देलायजोबथारदों देलायदों मालाय नै जाय बोजानो गोसो बोजाफैनो हागोन बिराद खामायनो हायो मालाय नै मालिकफ्रा बैग्रि जादों जोंहा दा बैग्रि जादों मोजां नांगौ लोगोफोर जों बैग्रि जादों हाय होनदो दे जादों होनदो दे ओरैहाय दङ नै